Hello everyone, Kulumbai boinisimbw, nwngtangmwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। आंना दिनैनि भिडिअआ माने जेबो संनाय खावनाय बा बहाबा बेरायनाय बहाबा थांनाय माबा दिन्थिनाय बिदि नङा आरो माने आङो दिनै मोनसे माने बेलेग धरननि मोनसे भिडिअ लाना फैदों आरो नोंथांमोननि थाखाय। माने दाथ' गोजां बोथोर ना, गोजां बोथोराव माने बयनिबो स्किना ड्राय जायो, एखे मोखांफोरा बोरैबा रानस्राव रानस्रि बोरैबा जानो नागिरोना, एसे गोरान जायोना। थ' आङो बिनि थाखाय माने बिदि गोजां बोथोरावहाय मोनसे टिप इउज खालामो आरो आं बे टिपखौनो नोंथांमोननोबो शेयार खालामनो नागिरबाय। नोंथांमोनाबो न'आव ट्राइ खालामनो हागोन आरो माने बेनिफिट दं आरो बिरादनो। सिगांग्रो आं मोखांखौ सुना लाग्रोगोन, ओमफ्राय सुना लाखांनानै फुनगोन आरो बिनि मोखां सुनायनि आवगायावनो आङो बेखौ लगायनानै लाग्रोगोन आरो इनग्रेडियेन्ट्सफोरखौ मा होनांगौ बेखौ बिदिबा नायलांबाय थादो मा इनग्रेडियेन्ट्स दङ बेयावहाय मा बुस्थु होनानैहाय आङो बे मोखाङाव इउज खालामगोन आरो बेखौ मोखाङाव फुनगोन। नायदो बिदिबा नै आंनियाव लाजोब्बाय आरो एल'भेरा, ओमफ्राय नैबे लेबु, ओमफ्राय हालदै, ओमफ्राय नैबेयाव आं खुरै गंसे लाबाय बेयाव लगायगोन आरो आङो सामुस लाबाय सामुसजों लगायगोन। ओमफ्राय नै हानि बेरेमोदै, ओमफ्राय नैबेयो पेरासिट नालेंखर थाव आरो बेखौनो आङो होगोन। गोबाव जाथारबायमोन आङो फुननाया, ओमफ्राय दासो नै बोसोरसेयानो जाबाय गोबाव, माने थांनाय बोसोराव बिदि गोजां बोथोराव खेबसे फुनदोंमोन खोमा आरो फुनबाय थाबा जा मोजां मोनो आरो मोखांखौ माने ड्राय मोना आरो गोरान मोना, गिसि थाबाय थायो। माने थाव नालेंखर होबाय नालाय, थाव नालेंखरजों माने मोखाङा सिदोबदोब आराम थायो आरो। ओमफ्राय बियो लेबुफ्रा माने मोखांनि बे एसे एनै मैला हाबना थानाय मानाय बेफोरखौ माबाबाय आरो जेनेबा खारहोयो, अरख'यो। ओमफ्राय एल'भेराखौथ' बयबो मिथिखायो, बेखौथ' स्किननि थाखाय बिराद मोजां होननानै मिथिखायो। मायाव जेनेबा मा बेनिफिट खालामो आं बेफोरखौ मोजां मिन्थिजोबा आरो, ओमफ्राय थेवब्लाबो आङो मोजां जायो होननानै मिथियो आरो। बिदि गुफुर जानाय, गोसोम जानाय, माबानाय, मोखां जोंख्लाबनाय बिदिथ' बुङा आङो, खिन्थु नोङो ड्राय स्किननिफ्राय बारग'नो हायो आरो आङो बिनि थाखायसो खालामो। माने बिगुरखौ गारबाय होननानै खारलिलाबायो एसेयावनो। बिदि न'आव एल'भेरा बिफां गैयाबा ओमफ्राय मार्केटाव बाजाराव मोनोना माबा एल'भेरा जेल मोनोना, बेखौबो मिक्सआप खालामजायो आरो जानो बारा बुरजा नाङा। बेखौ आङो फ्रिजआव सोनानै दोनगोन, फ्रिजआव सोनानै दोननानै बेखौ ओरैनो मोखाङाव मासाज खालामजायो आरो बिदिबाबो फ्रेस मोनो, आराम गुसुनो। ओमफ्राय आं बेखौ एसे फिसा हाफ्लेनोसै, ओमफ्राय दा सामसजोंहाय सिफ्लेनोसै आरो बेयाव आङो एड खालामनोसै, एसेखौ गासिखौबो एड खालामजोबनोसै आङो। हालदै होनोसै, एसे होबानो जायो, बुरजा नाङा। हानि बेरेमोदै एसे होबानो जायो। आं पेरासिटखौनो साबसिन मोनो, पेरासिटखौ इउज खालामो आं। नालेंखरा माबा आथा खानाय, आङो अरावसो माबा हैदोंमोन एसे जाबाय। थाव नालेंखरखौ जेसेबां होगोन एसेबांनो मोखाङा माने सिथाबगोन आरो मा होनो, ओंखायनो बांद्राय बुरजाबो होनो, बांद्राय एखे आथा मोनलायनायबा बायोना, ओरैनो एसे होबानो जायो आरो मोखाङा जाहाथे अइलि थायो। लेबुखौबो एसेल' होनांगौ, बाराबा मोखांफोरखौ गोजान गिलायलाङोना। एसे मोजां लगायनांगौ आरो माने मोजाङै मिक्स जाजोबनाय गासिबो बुस्थुफोरा नांजोबनाय जाबायानो होनजाबाय। नै मिक्स जाबाय आरो बेयो थांथोंसै, आं मोखां सुनानै फैनोसै आरो मोखां सुनानै मोखाङाव एप्लाइ खालामनोसै। आं मोखां सुनानै फैबाय नै, ओमफ्राय आं जेबो फुनाखै आरो बेयाव, दा बेखौ डाइरेक्ट एप्लाइ खालामनोसै आरो आं आखाइजों फुनगोन आं।
2-3 मिनिट लाबानो जायो आरो 2 मिनिट बा खमद्राय लागोन 3 मिनिट बा 4 मिनिट बिदि दोननांगोन आरो दसे माने बे रानबानो जाबाय आरो बेखौ फोरानदो बिदि दसे मोजां मोखां मासाज खालामनांगौ आरो जाहाथे मोजाङै हाबो स्किनाव मोजां नाङो बेखौ फुनखांनानै दा 3-4 मिनिटसो लाखांनानै आङो सुगोन आरो फेस वास खालामनाय नङा आरो आं जेबो बेयाव फेस वास बे मोखां सुग्रा बाहायनाय नङा ओमफ्राय साबोनखौ बाहायनाय नङा ओरैनो सुनानैल' थागोन आरो जेनेबा नों गाबोनफोर माबाबानो जाबाय माने अखानायैफोर नोङो फेस वास इउज खालामगोन आङो 3 बा 4 मिनिटनि उनाव मोखांखौ सुनोसै आरो ओमफ्राय सुनानै थाव नालेंखरखौबो फुनजायो नोङो ओमफ्राय नङाबा नोङो मा इउज खालामबाय थायो क्रिमखौ फुनजायो आरो बिदिबा आङो दा दसे थानानै मोखां सुनानै फैफिननोसै सुखांबाय आङो मोखांखौ नों दैलि इउज खालामग्रा क्रिमखौ फुननानै थाबानो जाबाय आरो नों मोखांखौ जा फ्रेश मोनो आरो गुफुर जाना बिदि नङा आरो बियो जेनेबा नों मोखांखौ बिराद क्लिन मोनगोन आरो अइलि थागोन आरो माने स्मुथ मोनगोन आरो मोखांखौ मानसिफ्रा बिदि भिडिअ'आव नुनायखौ नोंखायसो जेबो जाया बेबायदि होननानै सानो आरो ओमफ्राय आंबो सानो आरो मेरला इउटुबफ्रावथ' हाजार टिप्स माबानाय दङ मा होनो आपल'ड खालामनाय दङ मा नायनो गोसो माजों माबा कलगेटफोरजों मानि माबानानै जि गुफुर जानाय माबा होलाबाय मिनिनोसो ओंखारो आङो भिडिअफोरखौ नायनानैनो आं जेबो बेफोरबायदि ट्राइ खालामफेराखै आं बे नेचारेलखौनो मोजां मोनो आरो ट्राइ खालामदो नोंथांमोनाबो जेब्ला नोंसोर ट्राइ खालामनाय नङा अब्लासो फोथायनाय नङा आरो बिदि मोखांखौ क्लिन मोनो साफा मोनो स्र' मोनो होननायखौ नोंसोर फोथायनाय नङा आरो जेब्ला ट्राइ खालामगोन अब्लासो नंमारगौथ' होननानै सानगोन आरो माने आंबो बिदिनो जादों आरो फार्स्ट टाइम आंबो बेखौहाय मबाइलावसो नुग्रोदोंमोन आरो बे टिप्सखौहाय बिदि एल'भेरा फुननाय मानाय बेफोरखौ ओमफ्राय मानसिफोरनिफ्रायबो खोनादोंमोन आरो मेरला एल'भेराया बयबो मोखाङाव फुननांगौ होननानै मेरला मानसिफोरनिफ्रायनो खोनादोंमोन आरो आङो ओमफ्राय आंबो एप्लाइ खालामनायबाय ट्राइ खालामनायबाय ओमफ्राय मिन्थिबाय आरो नंमारगौ जागोन माने फ्रेश मोनो आरो मोखांखौ साफा स्र' मोनगोन आरो मोखां ड्राइ गोरान जानायाबो माने खारो आरो जेनेबा नोङो दा फुननानै बिदि नङा जे बोसोरसे गाहाम बेनो थागोन बिदि नङा माने सप्ताहफ्राव नोङो खननैफोर फुननो हाबा मोजां जायो आरो बिदि फुनबा ओमफ्राय आंबो फुनानै बायो आंबो बानायनोनो गोबावजों खेबसेल' फुननाय जायो आरो नों जेब्ला स्किनखौ बांद्राय ड्राइ जाथारनाय बायदि मोनबा इउज खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनो हागोन बे टिप्सखौ थ' बिदिबा थेंक इउ स' माच बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय